लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय दिनै फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोनखौ आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों आरो प्रसादखौ हानानै लाबाय। जा बिबार बारबाय आरोना गावलां गावथां बारथारदों सानफ्लावाराबो बुंनाय। जोंहा दा प्रसादखौ हानानै लाबाय, थियारि खालामजोबखाबाय आरो खालि फरियाल' होनांसिगौ। बेसगरियाव सावहैबाय आरो जों दा ओंखाम गोरलैनि सावखांनानै बिमा बेसगरियाव थांबाय आरो ओमफ्राय नै मा होनो ओंखाम गोरलैनि आफानोहाय जों दा बावहरनो नागिरदों। थारुनजों अमा संबाय, ओमफ्राय ना मैथा संबाय आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो। जों दा बावनो थांसै। दाउखौ सावाखैदां आइया। फुलिथिंनांगौमोन। आयो गंसेबो गैयानो खोमालै। मानसिफ्रालाय बहाथो थैला हैजोबखो ना न'आव फुजा होदों? दैयाव थांदोंदां। ओइ होखांबाय? फुलिथिं दंलाय, फुलिथिं गिलास फैदोहाय बैयाव बिबौनो बावहैनो नायदोंमोन। मोनसेबो गैया। नोंथांमोनहा बिदिबा नायलांबाय थादो। जों ओंखाम बावनोसै दा। नागरबाथि सासेबो सानङा। गोलैलांबाय। जों दा बावखांबाय आरो माने दाउखा जाखो ना सिला जाखो ना दाउस्रि दाउला जाखो जाफैदो होनदों आरो ना। माने दाउसा दाउखौ माबा सैमा अमा जाहैखायो नालाय बेनो होनबाय आरो ओंखायनो जों दा होनानै फैबाय। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। खोमसि जाबाय नालाय ओमफ्राय दा खोमसि नुदों आरो केमेराखौहाय। जों दा न'आव सफैबाय, दाउ गोदादों। ओमफ्राय जों दा फुजा होनानै फैबाय नालाय दा ओंखाम ओंख्रि संफिननोसै आरो आं। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आइया अमा आदार हैसिगोन, जोंहा दाउखौ थारुनजों संसिगोन। दाउ लकेल। खोमसि नुदों आरो ना, मोनाबायमोन नालाय ओमफ्राय केमेराखौहाय दलद लानो मोनाखै आरो आं माने खामानि मावनानैनो आं केमेरा लाबाय थादोंमोन। माने आं दा ओंखाम ओंख्रि संनोसै, थारुनजों दाउजोंनो संगोन आं। ओमफ्राय दा आङो अरदाबावनो संसै आरोना, बायह्रायाव ब्लां ब्लां अरावनो गोजांनायाव माने गेस होखांनो बायो। अरदाबावनो जिरायनानै संनोसै आरो आं दसे। नोंथांमोनहा नायलांबाय थादों। आं संनोसै आरो थारुनजों दाउ देसि। ओमफ्राय आं सामब्रामखौ होनानै लाबाय, होनानै लानोसै आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि संनायखौहाय। आं जेबो माने बेवहाय माने स्टाइल सङा आरो माने आं जा जेरै न'आव संनानै जायो बेबायदि सेमैनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि संनायखौ। दावराव होमबा हें हें हां हां। बानलु देनानै लाबाय, नोगोर मावखाबाय केमेराया।
माइरंआ गाबोनो सोनांगौमोन नामा थां दोनहैजोबदो थां सेस लांजोबदो बे दैखौ गारहरदो मानो नांगौ गासिबो